खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी चिरांनि बिजनि फरायसालिमानि BCSU बिसायख'थियाव एबसु ABMSU आरो ABBYSF जों मदद होजानाय टीम इउनिटिनि बिजाथिफोरा 100% देरहासार जाबाय। नंगौ चिरांनि बिजनि सोलोंसालिमायाव गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो 2025 आरो 2026 मायथाइनि बिजनि सोलोंसालिमा फरायसा आफादनि बिसायख'थिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बे बिसायख'थियाव BSU आरो RCP जों मदद होजानाय टीम प्रोग्रेसिभनि हेंथायै ABSU ABMSU आरो ABBYSF जों जथायै मदद होजानाय टीम इउनिटिनि गासैबो बिजाथिफोरा थामहिनबा 100% देरहासार जानो हाबाय। ABSU ABMSU आरो ABBYSF जों मदद होजानानै देरहासार जानो हानाय बिजाथिफोरा जादों फारियै आफादगिरि मासियै प्रेमिला बसुमतारी, गाहाय नेहाथारियाव फुंजा ब्रह्म, लेङाइ नेहाथारियाव सुमन दे, गेलेमु नेहाथारियाव साइफुल इस्लाम, थुनलाइ नेहाथारियाव सुमा साहा, हारिमु नेहाथारियाव लैथोमा बसुमतारी, मेगाजिन नेहाथारियाव सुदेम बसुमतारी, क्लास रिप्रेजेन्टेटिभ फर UG फर्स्ट इयार ताजलिमा काउन्सिल, क्लास रिप्रेजेन्टेटिभ फर UG सेकेन्ड इयार हादरसा ब्रह्म, क्लास रिप्रेजेन्टेटिभ फर थर्ड इयार निजोरा ब्रह्म, क्लास रिप्रेजेन्टेटिभ फर HS क्लास बिबुंसार गयारी बिथांमोनहा देरहासार जानो हाबाय। आंनि मुङा फुंजा ब्रह्म। दिनैनि बे बिजनि सोलोंसा फरायसाफोरनि आफादनि सरासनस्रा बिसायख'थि बेयाव आं जेनेरेल सेक्रेटारि बिजाथि अराय गसंदोंमोन। बेयाव आं देरहासार जादों। देरहासारनि बेलायाव आं गिबियावनो बिजनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि सारमोन बिथांमोनखौ आं साबायखर होनो सानो। आरोबाव बिजनि सोलोंसालिमा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरोबाव गासैबो बिजनि सोलोंसालिमा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ आं साबायखर होदों। आरोबाव बिजनि सोलोंसालिमायाव फरायनाय गासैबो बिदा फंबाय बिनानाव गासैखौबो आं साबायखर बावदों आंनो गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै आंखौ देरहासार खालामनो थाखाय। बेखिनि थेंक इउ। बसुमतारी आङो दायो बे समाव आङो बिजनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सुबिलाल दैमारि आरो बेयाव गासैबो जोंनि बिजनि सोलोंसालिमानि गासैबो फरायसुला फरायसुलि लोगोफोर आरो फंबाय बिनानावमोनखौ आरो जोंनि टीमनिखौ गासैखौबो हामबाय होनदों। मानो होननानै बुङोबा बयबो खस्थ' खालामबाय जोंखौ देरहानो थाखाय। साबायखर थाबाय बयनिसिमबो। Thank you everyone for your guidance and our leaders from ABSU, ABMSU, ABBYSF. Thank you everyone for supporting us and helping us, and thank you everyone my team for working hard. Thank you. फरायसा खौसेथि आफादनि जे बिसायख'थि बेवहाय एबसुजों मदद होजानाय गासै बिजाथिफोरा देरहासार जानो हाबाय। बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनैहाय बिजनि कलेज स्टुडेन्ट इउनियन बडिनि दिनै बिसायख'थिमोन। दा बेवहाय जोङो एबसु हिसाबै बिजनि कलेज दालाइ एबसुनि दैदेननायाव एबसु हिसाबै जोङो मोनथाम फरायसा आफादजों जयै जोङो बेवहाय गेलेदोंमोन। एबसु आरो ABMSU लोगोसे ABBYSF बेंगलि फेडारेसन दा बिथांमोनजों जोङो जयै एलायन्सआव गेलेदोंमोन। दा जोंनि गासै 16 बिजाथि गासैबो बिजाथिया दिनै देरहासार जाजोबनो हाबाय। बिनि थाखाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि मोनथाम आफादनि एबसु ABMSU आरो ABBYSFनि बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो गासै बिबानगिरिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनैनि बे फिथाइखौ लाबोनो हाबाय। दिनैहाय जोङो दख'रा एबसुनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दालाइ आफादा बिनि सायाव खामानि मावबाय। बिनि थाखाय दालाइ एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरनिसिमबो साबायखर बावबाय। लोगोसे बे देरहानायाव दिनै बिजनि सोलोंसालिमानि साफ्रोमबो फरायसाफोर आरो साफ्रोमबो फरायसाफोरनि गोबांथार बिहोमा दङ। दिनै बिथांमोना गोबांथार भटआव दिनै 900 लोगोसे जोंनि एगेन्स्ट पार्टिया मोनदों 400-500 डिफारेन्सआव साफ्रोमबो बिजाथिया देरहानो हादों। बिनि थाखाय बिजनि सोलोंसालिमानि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो दिनै फिन खेबसेबाव रोखा खालामनानै होबाय बिजनि सोलोंसालिमायाव बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि स्टुडेन्ट विंस बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि फरायसा हान्जाखौ जे लाइक होआ बेखौ दिनैनि बर' फरायसाफ्रा दिनै रोखा खालामनानै होबावबाय। नङाबा दिनै BSUआ दिनै पार्टि नाङैनो BSU जानानै दिनै बिजनि सोलोंसालिमायाव इलेक्सन देरहानो थाखाय खामानि मावनायखौ जोङो नुबाय थादों। BSUआ थांनाय हराव
गोबां जोंनि लाइमोनफोरखौ फरायसा लाइमोनफोरनो जौ राननानै फैसा राननानै बेवहाय इलेक्सन देरहानो नाजादोंमोन नाथाय बिथांमोना गासिबो बिबानाव दिनै जेननो गोनां जादों आरो बेखायनो जोङो बिजनि सोलोंसालिमानि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो साबायखर बावदों मानोना बिथांमोना जोङो बायजोनि बबेबा राजखान्थि हान्जानि फरायसा आफादखौ बिथांमोना जे लाइ होआ बेखौ रोखा खालामनानै होदों आरो बेखौ जोङो बयबो फरायसाफ्रा खौसेयै दिनै देरहासार जानो हादों आरो बे देरहानाया साफ्रोमबो बिजनि कलेजनि फरायसाफोरनि देरहानाय बेवहाय सोरबा प्रिमिला बसुमतारी सोरबा फुंजा ब्रह्म बिथांमोनाल' देरहायाखै बेवहाय गासिबो बिजनि कलेजनि साफ्रोम फरायसायानो देरहासार जानो हादों बिनि थाखाय जोङो साबायखर बावदों आरो इयुनावबो जों बेखौ गोख्रों थांखि लानांगोन सोरबा बेवहाय राजखान्थि खालामफैनो नागिरदों सोरबा बेवहाय राजखान्थि हान्जा हाबफैनो नागिरदों बेखौ जेब्लायबो जोङो बिजनि सोलोंसालि फरायसाफ्रा जोंनि गोख्रों सानस्रिजों जोंनि गोख्रों बे थांखिजों जोङो बेखौ फेजेननानै गालांनांगोन मानोना बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे अबदान दङ गोबां बोसोर समनिफ्रायनो जे समाव जोङो बर'फ्रा नासयजादों जे समाव जोङो बर'फ्रा बे कलेजाव जिराय होजाबजायाखै गुबुन हारिफोरजों बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसाफोरा गाबथाबोदों आरो बिजनि सोलोंसालिमायाव बर' फरायसाफोरखौ खौसे थानांगौनि थाखाय जेब्लायबो जोङो खामानि मावबोदों आरो जोङो बिसायख'थियाव देरहाबोबाय थानाय जादों दिनै लामा ससेनिफ्राय सोरबाया गोदान फरायसा आफाद दानानै सोरबा राजखान्थि हान्जानि फरायसा आफादा बेवहाय जोंखौ इन्टारफियार खालामफैनो नागिरनायखौ जों सहायनो हानाय नङा आरो बेखौ दिनै जोंनि फरायसाफ्रा रोखा खालामनानै होबाय गोबां दिनै गामि ओनसोलाव नोगोराव बेखौ खामानि मावदों दिनै गोबां पार्टि लाइनजों खामानि मावदों होननानै जों खौरां मोन्दों नाथाय जोङो जोंनि फरायसाफ्रा बेखौ रोखा खालामनानै होबाय बेखौ जोङो जायगा होआ जों फरायसालियाव फरायसा सोरनिबा बिमा बिफाया गुबुन पलिटिकेल पार्टिजों थायोबाबो बिजनि कलेजाव जों बर' फरायसा हिसाबै थाबोदों बिजनि कलेजाव जोंनि बर' फरायसाफ्रा खौसेयाव थाबोनानै गासैबो जोंनि हारि जौगानायनि थुनलाइ जौगानायनि हाबाफारिखौ मावदों बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि दैदेननायाव बोसोरफ्रोमबो 15 आगस्टआव बागुरुम्बा मोसानानै सेथि बान्था मोनबोदों गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव थुनलाइयारि बादायलायनाय हारिमु बादायलायनायाव बादायलायबोनानै बान्था मोनबोदों बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खौसेथि बेखौ जोङो बिजनि सोलोंसालिमायाव दोनदों आरो बिनि थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायनानै जों दिनैहाय बेवहाय एबसुजों मदद होजानाय बिजाथिफोरखौ देरहाहोबाय बिनि थाखाय अरायबो जोङो बिजनि दख'रा एबसुनिफ्राय साफ्रोमबो बिजनि सोलोंसालिमानि फरायसाफोरनो अननाय मोजां मोननायखौ जासिबाय आरो इयुनावबो जोङो जयै थागोन खौसे थागोन आरो मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ जोङो बेबायदिनो खौसे लांनानै जाफुंसार होगोन मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कोचिंखौ होनाय जायो आरो बे कोचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बिनि अनगायैबो बे कोचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कोर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन
आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।